Bostak आलु गेसाव गारबाय दं ओमफ्राय बास फैदों हिनजावफोरा मा आलु गेसाव गारबाय दं ओरै लाइन हिनजावफोरा मानसिबो दं ओरै जोंना आरो आलु गेसाव रोगाबाय दं लोगोफोर एसि हाबलायबाय एसि आलु गेसाव रोगादो जायगायानो नांजोबखायो नै बेजों फेन रोगानाय आलु गेसाव मोनामजोबनाय खालि खालामजोब्बाय ओरै गोजौनिफ्राय दंबावो एबारो गोजौ लोगोफोर ओरै लाइन मोनसे खोमसि जाखाजोबबाय